माबासो गैयाबाबो 2000 गोजौ हाजो गोजौआवसो दं नालाय जोङो बिराद बार बारो 2000 फिट हाजो गोजौआव न'जों बारफिनबाय ओंखाम मोनजाथ'वाखै बेनि थाखायनो अर फायदों सोरहा मा ओंख्रि जाखो कमेन्ट हरदो दे खोन्था हरदो बिराद बार बारो अर सायगासिनो दं ओइ जानथा थांबायसोलै हाब मोनागुना मासो मेथाइ जालाबायखो नोंलाय हा ओंखाम उखैदों आरो मोनसेबाव होदस मारै जाखोब्रा रावबो गैया माथो सासेल' दं दे सेंग्राफोर बाजैमोन आबौमोन सिख्लाफोर एसे रायज्लायफैदो गोजां बोथोर नालाय दा अर सायदों जोंहा नै बन सावा जोंना गाइसमोन प्लास्टिकसो सावो नोंलाय ओरै उन्दुलायो नै गान नायदों बिरादनो सोरबा गान नायदों सोरबा उन्दुदों सोरबा अर सायदों आंबो अर सायदों गोजानाव थानांगौ नङाबा खामलालाबायो अरा दहाय तामिलनाडुनिफ्राय हिनजाव खारनाय नुदोंमोनलै आं फेसबुकआव फिसा गोनां सोरबा लानानै खारदों नामा खालि खारनायल' बे मानैयाव फैथांखो बे मानैया हाग्रामा मोनना हांसो दुगाय ओंखारथाराखिसैलै ओइ दासो फैदों माबाया थुलाया बै खोरखिजों मारा दां खोरखिजों माबा हैगोन नङाबा ओंखाम उखैनायाव बिदिखौसो जायो आरो देनजार मेथाइ जाबायलै बे सासे मानसिया दंलाय नै अर सायदों आरो जादों थोदस बिसिगासिनोलाय दा नै बिथाङा ओंखाम उखैदोंनो अर सायगासिनो थारमाने ओंखाम मोनजाथ'वाखै बेबो गान नायगासिनो नै ओरैहाय दाह्रा बखायो जोंना दाह्रा दंखायो गोसोबायदि उन्दुनानैबो सायनो हायो अरा ओइ बा बहा थांखो बियो गारखोला नामा नोंहालाय दिनै मा ओंख्रि जाखोब्रा सोरहा जोंहाथ' हांसोसो हाग्रानि हांसो आलुजों एवनाय आरो माबाबाव मा होनो दालि जहलदां आयु अरा बिराद गोजांलै जोंनाव नोगोद गुसु बिराद बार बारो